बरमायाव बाक्सा जिल्ला एबसुनि खुंगा 19थि थान्दै जख'नथाइ खुंफुंनायनि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लाय बोसोरावबो बाक्सा जिल्ला एबसुआ 19थि थान्दै जख'नथाइखौ खुंफुंनो थाखाय बरमा दख'रा एबसुनि सिथ्लायाव गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। फैगौ गोदान बोसोर 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 21 आरो 22 खालाराव साननैनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो लानाय जथुमानि गाहाय खुन्थियाखौ दिनै मिरु बाक्सानि गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथाङा बाहागो लानानै गायसननानै होयो। बे हाबाफारियाव नुजाथियो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारी आरो गुबुन गुबुन बिबानगिरि, जथुमा खुंफुंगोननि रादाय आफादनि आफादगिरि देवबार रामसियारि, बरमा दख'रानि बिबानगिरिफोरजों लोगोसे बरमा हालामनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनहा। दिनै खोब गोजोननाय सान होननानै जों मख'नो नांगोन। फैगौ जानुवारिनि 21 आरो 22 सानखालि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 19थि थान्दै जख'नथाइ आफाद बा हाबाफारि, बेनि थाखाय जों दिनै लाइ खुन्थिया गायसनबाय, लोगोसेनो फिरफिला बिर होनाय जाबाय। फैगौ 21-22 जानुवारिनि जा बे हाबाफारि एबसुनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि, बेहाय 25 आनसलिकनिफ्राय थान्दैफोर फैगोन आरो माखासे जोंनि ओनसोलनि रायजो राजा गेदारिं जागोन। बेनि थाखाय जिखिनि नांगौ जखानि जोंनि थान्दै जख'नथाइ, बेखौ जों दिनै मेजारमेन्ट लानानै बे खुन्थियाखौ गायसननाय जाबाय आरो बे हाबाफारिया खोब मोजाङै जानानै थांबाय। आरो बेयाव आं गायसनगिरि हिसाबै आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबनानै आं गासैबो हाबाफारिया जाहाथे मोजाङै थाङो, मोजाङै जोबलाङो, बेनि जानानै ओनसोलनि रायजो राजानि जानानै आरो मावथिफारिया हान्जानि जानानै आङो आर'ज गसाइनि सेराव आर'ज गाबनानै आङो मोजाङै जोबलांथोंखौ आसा थिनानै आं दिनै हाबाफारिखौ मावफुंनो हायो।